दिनै बे 1 मे बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै थैनाय सान खुब गोथार सान दा बे साननि दिनै मोनाबिलि समाव आङो प्रेस मिडियानि खौरांगिरि बिथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय आरो नमस्कार होबाय लोगोसे आंजों खाथियाव जोंहा अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि दङ बिथां किरण ब्रह्म सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बार आरो डिस्ट्रिक्ट कमिटिनि केसियार शिबनाथ ब्रह्म आरो आं श्री अमर सिंह ब्रह्म जेनेरेल सेक्रेटारि अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम सेन्ट्रेल कमिटिनि दा दिनै बे खौरां मेलखौ जोङो होनो बेखौनो बे थांखियैनो लेंनाय जादों दा जोंहा माने बाक्सानि दिनै मसलपुराव बरिमाखा बे ओनसोलाव गभ मडेल कलेज बाक्सा बरिमाखा होननाय मोनसे सेन्ट्रेलि फान्डेड गभर्नमेंट कलेज सेन्ट्रेलि फान्डेड गभर्नमेंट कलेज जोङो रिसेन्टलि मोननो हादों आरो बे कलेजाव गोबां फेसिलिटिस दङ जेरैहाय हस्टेल बयज एन्ड गार्ल्सनि फेसिलिटिस दं स्मार्ट क्लासरुम दं डिपार्टमेन्टेल लाइब्रेरि दं इन्डिभिजुवेल मेन्टरशिप दङ हेल्दी केन्टिन दङ ड्रिंकिं वाटार फेसिलिटिस दङ आरो बेवहाय फ्रि प्रिपारेशन एन्ड गाइडेन्स एडिशनेल कोर्स हिसाबै दङ कम्पिउटार स्किल कालचारेल एक्टिभिटिस दा बे फुल इक्विपमेन्ट इनफ्रास्ट्राक्चार साइडनिफ्राय फुरा भाबै बेवहाय फेसिलिटिसा गासिबो दंजोबो गार्ल्स हस्टेल बयज हस्टेल अल फेसिलिटिस आर एभेलेबल एन्ड टटेल फान्डिंआ जोंना सेन्ट्रेलनिफ्रायनो सेंसन जानाय बियो जोंनि मसलपुर बादि बरिमाखा ओनसोलाव बियो मोनसे सेन्ट्रेलनि मडेल गभर्नमेंट कलेज गभ मडेल कलेज मोननाया बाक्सा ओनसोलनि थाखाय बा नैबे मसलपुर ओनसोलनि थाखाय बा सारा बिटिसिनि थाखाय बियो गोजोनथाव बाथ्रा नंगौ नाथायहाय जोङो बेवहाय नुनो मोनदों बे जोंनि माने बे गभर्नमेंट कलेजाव बाहाय साबजेक्ट जेनोखि डिक्लेयार होदों दा आरो अनलाइन एडमिसननि थाखाय एप्लाइ खालामनो 2004-05 नि जेनोखि एडभार्टाइजमेन्ट होदों बिथांमोनहा अनलाइन एप्लिकेशननि थाखाय बेवहाय जे साबजेक्टखौ डिक्लेरेसन होनाय जों नुदों बियो जोबोद दुखु गोनां बाथ्रा दिनै बेवहाय साबजेक्ट हिसाबै एडमिसन लानो हायो एसामिस एडुकेशन हिस्टरी इकोनॉमिक्स इंग्लिश आरो पलिटिकल साइंस दुखु गोनां बाथ्राया बेनो जाहैबाय बेवहाय बर' साबजेक्ट गैया बर' एमआइएलनि साबजेक्ट गैया दा जोंहा दुखु गोनां बाथ्रा जों फोरमायदों लोगोसे निन्दा होदों बे खारननि थाखाय जाय बर' रावा दिनैहाय 8 शिड्यूलाव हाबनाय दिनै बेवहाय जोंनाव UPSC SCS परीक्षा होनो हायो बर' रावजों बेबादि 8 शिड्यूलाव हाबनाय मोनसे रावा दिनै बे मडेल गभ कलेजाव मानो मोनसे साबजेक्ट हिसाबै दिनै फैदिया बे बर' हारिनि थाखाय बर' जाथिनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा जादों नाथाय बिदिखौ मिथिसेयावबो दिनै जोंनि बर'नि दैदेनगिरि दिनै एबसुनि दिपेन बर' बिथांमोनहा बे मेटाराव मानो फंसेबो बाथ्रा दिनैसिमबो बुङाखै दिनैसिम मानो दाबि होआखै जे बर' साबजेक्टआ एमआइएल साबजेक्ट हिसाबै दिनै मानो बेवहाय इनक्लुड जायाखै जुदि जायाखैबा भुल बसत' बोरैबा थादोंबा बेखौ इमिडिएट बे गभ मडेल कलेजा बेखौ इंट्रोडक्शन होनांगौ होननानै बिथां दिपेन बर' मोनहा दिनै दाबि होनांगौमोन प्रमद बर' बिथाङाबो बिटिआरनि चिफ हिसाबै बिथाङाबो बेहाय जथेस्थ माने खामानि मावनांगौ दङ बिथाङा इमिडिएट लेखा लिखि खालामनानै जे बर' रावखौ बर' लेंगुवेजखौ मोनसे साबजेक्ट हिसाबै बेखौ इंट्रोडक्शन खालामनायनि इमिडिएट बेबस्था लानांगौ दिनै आं बुंगोन दिपेन बर' बिथांमोनहा बे खबरखौ मोनाखै नामा आरो मोनदोंब्ला दिनै मानो सिरि जाय दिपेन बर' बिथांमोनहा दिनै इलेक्शन समाव इलेक्शनावल' गफबनानै दं नामा इलेक्शन केम्पेइनाल' बिथांमोननि थांखि नामा दिनै बे जे मोनसे बर' हारिनि मोनसे इस्यु दिनै बे मसलपुर बादि माने मोनसे बेकवार्ड जायगायाव मोनसे गभर्नमेंट कलेज मोनदों सेन्ट्रेलि फान्डेड बेवहाय दिनै बर' गथ'फ्रा गावनि साबजेक्ट बर' एमआइएलखौ फरायनायनि बेवहाय माने खाबु मोननांगौ गैया नामा दिनै बेखौ जोंनि बर' इन्टेलेक्चुवेल बर' अर्गानाइजेसनफ्रा बिनि सायाव जुजिनांगौ बेखौ इंट्रोडक्शन खालामनायनि जेबो बेबस्था लानायाव जेबो बिबान गैया नामा आं सानो बिबान दङ बेनिखायनो आङो बुंगोन बिथां दिपेन बर'आ दिनै खालि MP इलेक्शननि पलिटिकेल माने केम्पेइनावल' गिदिङालासेनो इमिडिएट बेखौ माने बेबस्था लानांगौ मानो होननानै बुङोबा दा अलरेडि एडमिशननि एडभार्टाइजमेन्ट होबाय
दा जाहाथे बर' गथ'फ्रा डिप्राइभ जाया जोंनि जायगायाव जानाय जोंनि बर' हारिनि बर'आ मोनसे साबजेक्ट हिसाबै 8th शिड्यूलाव हाबनाय बे बर' लेंगुवेजआ बाहाय साबजेक्ट हिसाबै जिखुनु प्रकारै मोननांगोन आरो जुदि बर'आ बाहाय साबजेक्ट हिसाबै मोनाब्ला बे जायगायाव बे अनुष्ठाना बे इनस्टिट्यूशना जानायाव जोंहा जेबो मुलाम्फा गैया दा जुदि मोनाब्ला जोंनि बर' रावखौ बे बिराद नेग्लेक्ट खालामनाय जागोन आरो जुदि अफिसियेलि बोरैबा माबा मोनसे दसाव थाबथादोंबा बेखौ गोजौ महलनि बे गभ मडेल कलेजनि जे अथरिटि जायफोर स्पन्सर खालामदों बिथांमोनजों बा इउनिभार्सिटि अथरिटि बिथांमोनजों जगाजग खालामनानै इमिडियेट बे बर' साबजेक्टखौ इन्ट्रडाक्सन खालामनायनि बेबस्था लानांगौ दा बेखौ आङो अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि जानानै दिनै एबसु दिपेन बर' आरो प्रमद बर' बिटिआरनि माने सिएम बिथांमोनखौ खावलायबाय इमिडियेट बेखौ बेबस्था लानांगौ आरो जोंनि दुलाराय जेनाखि बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद दं आरो गोबां जोंहा अर्गानाइजेसनफोर दं बिसोर गासिबो बे मेटारावहाय डिमान्ड होनांगौ जाहाथे इमिडियेट बर' रावखौ बेहाय इन्ट्रडाक्सन खालामो। मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लोरिं, वालपेपर, स्टील रूफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।